गोथाव गोथाव आयै गोथावनो। होबाय। हाथाया सोरबा मोनबाय। होबाय। आलु दं होनाखै। हे गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो जोंबो मोजाङैनो दं आरोना। ओमफ्राय नै आंना अनलाइनाव मोनसे पार्सेल फैदों आरोना। ओमफ्राय मा बे पार्सेला, बेखौ माने नायनि आरो दायो मा जाथावथाव। ओमफ्रायहाय मा होनो र' दिस्टार्ब बेसेबां प्राइसआ बेखौ नायदों आरोना आङो। मा होनो एसे डिसकाउन्टआव मोनदों आरोना बेखौहाय। ओमफ्रायो नै बेनो आरोना डिनार सेट, माबानि मा कम्पानि, माबा सेल' कम्पानिनि आरोना बियो। ओमफ्राय मोजाङानो आरोना। बेखौनो बै लामासिम थांनानै जि खस्थ' लाना फैबाय आरोना आं, कार्टन गिदिरथार नालाय। बैग्रि बाथोन जानो नागिरदोंहाय नै लोगोफोर। जोंहा बिदि गोथां गोथांखौ जानोसै आरोना। माने बैग्रिखौ फोरानदों आरोना आङो। ओमफ्राय बिदि गोथां गोथांखौ आसार खालामनो होननानै लाबोदोंमोन आङो। दा बेखौनो बैग्रि बाथोन जानोसै आरो। बैग्रि बाथोन जाफेराखै। नै बाथोन देगासिनो आरोना जोंहा सासे बाथोन देग्राया। नै लाइ लाबोखाबाय, बिथिं दं दुन्दिया, बानलु, सामब्राम गुफुर। ओमफ्राय नै देगासिनोथार, गेब्लेयाखैनो बाथोन देग्रायाबो नै। आसोला रायलायनो रोङाबाबो देनजारथार, लाजिलायबावो। बाथोन जोंहा नायगासिनो सानैजों। नोंसोरबो नायफालांबाय थादो आरोना लोगोफोर, जों माबायदि जायो, गोथाव जागोन ना जाया बे देनाया। ओइ मांसेयाव थाल गैया, थाल गैया मांसेयाव लाजिनाया। जोंहा सानैजों नायगासिनो बाथोन देनायखौ जानो, बैग्रि बाथोनखौ जानो। आजा नोंबो जागोन नालाय, बेयो बिसिखौसो नाहरगासिनो। आजा बेखौ गोसथोयो खोमा, जि नायबाय थायो। बेखौ नुबाथाय उन्दुनो ओंखारबाबो उन्दुलाया बे गथ'आ। मा जायो दा बेखौनो माने बियो आ ऐ होननानै फाव खालामबाय थायोना। ओमफ्राय बेखौनो बेयो मा सानोथ' जि नायबाय थागोन, नायबाय थागोन, मानसिखौनो नायगासिनो। मा मा होखो बाल? दुन्दिया, बानलु होथारबाय नै। गैला खोमा। गैबावला बैग्रिया। जगाव एसे दंबावो नै। जि गोसो होथारदों देनाया आसोला। डक्टरा नुदोंहाय। ओमफ्राय जि थिं थिं जाबाय। ओमफ्राय बेलासियाव मा खालामगोन, मा जागोन, जि बिदि मोनलाबायथारो आरोना। ओमफ्राय बिदि दायो बैग्रि बाथोन जानो लुबैनानै बैग्रि बाथोन जानोसै आरो जोङो। नायलांबाय थादो नोंसोरबो गोथाव जागोन ना जाया, नोंसोरनोबो खोन्थानोसै टेस्ट खालामनानै। आयै बुगालिलिनो उन्दुनो ओंखारबाय नामा? उन्दुनायानो बेखौ नुबायबो, आवाज खोनाबायबो, बेरला बेथा नागिरलाबायबाय मानसिखौसो। खावलायानो बुगालिलि जाजोब्बाय। जाबाय जोंना बाथोना। सानैजों एसे एसे जानोसै। संख्रि लाबावसिगोन खोमा, संख्रि रानबावबायसो, संख्रि रानबावबायनो फाग्लिसो। ओइ जालायलाय, जानायलाय, जानायलाय। गोथाव गोथाव आयै गोथावनो। होबाय। हाथाया सोरबा मोनबाय। होबाय। आलु दं होनाखै। जानाय नायनि आरोना नै। गोथाव ना? गोथाव जादों।